खनजिथायाबोथ' गारखाया बेखौहाय गारखाया दै पुलिस केस होनो नागिरगासिनो बेखौबो नागिरगासिनो जाय मानसिया कपिराइट स्ट्राइक हरदों बेखौ नागिरगासिनो आरोना बै मानसिनि जिमेल आइडियाथ' जाखांफैखायो नालाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर कनजिता बर'नि फेसबुक पेजाव सोरबा सिनाय मोनै मानसिया कपिराइट स्ट्राइक हरदोंनो आरो बेखौ लानानै गोबां भाइराल जागासिनो दङ ससियेल मिडियायाव आरो बेनि सायाव सना दैमारि सिस्टारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। हेलौ लोगोफोर, आङो कनजितानि फेसबुकनि कपिराइट स्ट्राइकनि सोमोन्दै फंनैसो बुंनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय गोबाङानोथ' नुखाबाय आरोना, बहुद मानसियानो नुबाय जानांगौ। बिनि गावनि निजा अरिजिनाल भिडिअ'आवनो कपिराइट स्ट्राइक हरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानो आरोना माने गावजों गाव बेफोरबायदि खालामलायनो नाङा आरोना। एसेबां माने गावजों गाव बर'जों बर'नो बेबायदि हिंसा हिंसि माने मेगन सालायनो नाङा आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोबा जोङो बेयाव लागै सौहैनो थाखाय माने मनिटाइज खालामनो थाखाय आरोना आर्निं खालामनो थाखाय जोङो बेसेबांबा खस्थ' आरो बेसेबांबा खस्थ'नि गेजेरावसो जोङो बिसिम मोनहैनो हायो आरोना लोगोफोर। आर्निं खालामहैनो हायो जोङो, बा सोरजोंबा मोजां बुंजानानै सोरजोंबा गाज्रि बुंजानानै सोरजोंबा बखिजानानै आरोना गोबां जों मानसिफोरजों अनेकथा बाथ्रा बुंजायो आरोना। बुंनायनि गेजेरावसो माने जों बिसिमाव लागै सौहैनो हायो आरोना, माने जौगाहैनो हायो आरोना। बेसेबां माने आर्निं खालामहैनो हायो जोङो बेफोरबायदिखौ माने सौसिलांनानैसो आरोना लोगोफोर। ओमफ्राय किसुमान मानसिफ्रा माने मिथिया आरोना बेफोरखौहाय, माने मालायनि खस्थ'खौ मालायनि बुंजानायफोरखौ मिथिया आरोना। किसुमाना गावजों गाव माने मेगन सालायलायो आरोना, हिंसा मानसि थायो आरोना बिदिनो बहुदनो। माने गावजों गाव मेगन सालायनाय, गावजों गाव हिंसा खालामलायनाय बिराद बेफोरबायदि मानसि थायो आरोना लोगोफोर। जायबाबो खस्थ' खालामनानैसो माने आरजियो नालायहाय। मोजां बुंजानानैबाबो सोरबा मोजां बुंहरगोन सोरबा गाज्रि बुंहरगोन। जोङो बिदिनो भिडिअ हगारबाय थानाय जायो आरोना, बुंजानानैबाबो थाइसे थाइनै खामायनो थाखाय बा थाइसे थाइनै मोनगोन साननानै, ओमफ्राय न'खराव थाइसे थाइनै सहाय मोनगोन खोमा साननानैसो जोङो बयबो माने बेफोरबायदि भिडिअ खालामनानै हगारनाय जायो, फट' होनाय जायो। ओमफ्राय बेखौहाय किसुमान मानसिफ्रा मोनथिया आरोना लोगोफोर, बुजिया। ओमफ्राय अनेक माने गाज्रि गोसो सानग्रा मानसिफोर थायो आरोना, बेबायदि आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बेखौनो बुंनो सानो आरोना, माने गावजों गाव मेगन सालायनो नाङा, हिंसा खालामलायनो नाङा आरो बिदिनो माने सोरबा बुंहरो, आंखौबो बुंहरो दै सोरबा लोगोफोर। नोंनि फेसबुकखौहाय माबागोन, कपिराइट स्ट्राइक खालामगोन, बा नोंनि फेसबुकखौ दानानै होगोन, रिपर्ट हरगोन बेफोरबायदि होननानै बुंहरो आरोना बै सोरबा मानसिफोरा आरोना। आं नाम लाया आरोना, नाम लाथ' आं लोगोफोर। ओमफ्राय बिसोरो मिथिगौ नामा जोङो बेसेबां माने खस्थ' सिगांनिफ्राय जोङो इसेबां माने मानसिफोरजों बुंजा रायजा होनजा एसे खस्थ'यै भिडिअ हगार दिनैसिम जोङो आर्निं खालामफैनो हादों आरोना। बेखौ बिसोर जेरैहाय दिनैहाय दा कनजितायाबो गोबांजोंनो मोजां गाज्रि बुंजाबाय बेस्राया। ओमफ्राय दा गावनि कन्टेन्ट होसेयावबो, गावनि अरिजिनाल कन्टेन्ट होनायावबो जुदि गुबुना कपिराइट स्ट्राइक हरनानै होयोबा होमबा मा जागोन देलाय लोगोफोर, बुंलाय नोंसोरो। इसिबां जुदि बेहा मालाय गावनिनो कन्टेन्ट हगारो, गावनिनो निजा, मालायनिबो लाबावासो आरोना बेहा बेस्रा। ओमफ्राय बेखौनो कपिराइट स्ट्राइक हरनानै होबाय आरोना कनजितानिखौहाय। आं दुखु मोनदों आरोना, बेफोरबायदि खालामनो नाङा आरोना। गावजों गाव बर'जों बर' हिंसा जालायनो नाङा मानसिफोरा, नंगौना नङा लोगोफोर? जायबाबो थाइसे मोनगौबा थाइनै मोनगौबासो न'खराव सहाय मोनगोन होननानैसो भिडिअ बानायनाय जायो, हगारनाय जायोना। फट' सोरांबानो भिडिअ बेफोरबायदि हगारनाय जायो, नङा होमबा? बै किसुमान मानसिफोरा मोनथिया आरोना, बेखौनो जानला मोनला बखिहरो। आंखौबो बहुत मानसिफ्रा बुंहरनाय दङ दै, दानगोन मागोन, कपिराइट स्ट्राइक हरगोन, फेसबुकखौ माबा खालामगोन बिदि होननानै आरोना। आं बिसोरनिखौबो जाय आंखौहाय बेफोरबायदि बुंहरदोंना, आं बिसोरखौ गासिखौबो स्क्रिनशट खालामनानै दोनदों आरोना लोगोफोर। जुदि बायसान्स सोरबाफोर जुदि माबा खालामोबा आंबो नागारा रावखौबो, पुलिस केस होगोन आरो। जेरैहाय दा कनजिताया पुलिस केस होनो नागिरदोंना, बेबायदि पुलिस केसखौनो होनो नांगौ बिसोरखौ लोगोफोर, होमबासो पुलिस केसखौनो होमारनांगौ आरोना लोगोफोर। जोङो बयबो माने जोङो फेसबुकनि मानसिफ्रा बयबो लोगो जानानै खौसे जालायनानै जोङो एकदमबारे पुलिस केस होनो नांगौ बेफोरबायदि मानसिफोरखौहाय, नंगौना नङा लोगोफोर? आंनि साननायावबाथ' बेबायदिसो आरोना, लोगो जानानै नागारनो नाङा बैफोरबायदि मानसिफोरखौ आरोना।
मा नोंसोर मा सानदों जेनेबा बैसोरखौ बुंबाय दे आं सनाफोर जों इसिबां खस्थ' सोरांबानो मोखां देखायनानै मोसानानै देखायनानै फट' हगारनानै जोङो बेयाव ओरैनो ससियेल मिडियायाव जों ओंखारदों नामा गाव गाबागाव जोङो गाव गावनि न'खराव थाइसे थाइनै फैसा मोनगोन बा आरजिनो हागोन न'खराव सहाय जागोन होननानैसो जोङो बयबो बे ससियेल मिडियायाव सोरांबानो गावनि मोखांखौ गावखौ देखायो मोसानानै देखायो फट' हगारो बेबायदिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जों बैफोरबायदि मानसिफोरखौ मानो गारनो बे नंनायनि नङैनि कपिराइट स्ट्राइक हरनाय मालायखौ मेगन साहरनाय मालायखौ हिंसा खालामहरनाय मानसिफोरखौ जोङो रावबो ओरैनो दा नागारदे सनाफोर बयबो जोङो फेसबुकाव ओंखारनाय ससियेल मिडियायाव ओंखारनाय मानसिफ्रा जोङो बयबो खौसे जानानै बेफोरबायदि मानसिखौ पुलिस केस होनांगौ नंगौना नङा लोगोफोर खौसे जानांगौ बयबो जेरैहाय दिनै कनजिताखौहाय कपिराइट स्ट्राइक हरदोंना खौसे जानांगौ कनजितायाबोथ' गारखाया बेखौहाय गारखाया दै पुलिस केस होनो नागिरगासिनो बेखौबो नागिरगासिनो जाय मानसिया कपिराइट स्ट्राइक हरदों बेखौ नागिरगासिनो आरोना बै मानसिनि जिमेल आइडियाथ' जाखांफैखायो नालाय कपिराइट स्ट्राइक हरनायाव थ' लोगोफोर बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनानो मोनबाय जानांगौ आरो गुबुन मोनसे आपडेटआ जाहैबाय बिथांनिनो सना दैमारि फेसबुक पेजआ दासिमहालागै 100K फलोवार्स मोननायनि थाखाय बिथाङा बयखौबो थेंक्स बावहरदों आरो आंनिफ्रायबो बिथांनिसिम कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय 100K जानायनि थाखाय